जों मोजाङै दङ जों मोजाङै जेलनिफ्राय फैबाय जोङो 7 तारिख जानुवारिनि फुंनि 2:30निफ्राय जेलाव दंहैयोमोन जोङो दा दिनै गबाय जोङो 91 दिन फुरा 3 मास जेल जादों जोङो दा जोंखौ नङै केसाव जोंखौ फान्दायनानै जेल जादों जे जोंलायनो एखेबारे भारत राष्ट्रनि बेरेखा जुद्ध नांनो थाखाय हाथियार बुथुमदों आरो माने उग्रपन्थीजों माने दल गठन खालामदों बेबायदि मोनसे बानायनाय मोनसे केस होनानै जोंखौ जेलाव जोबदों दा दुखुनांथाव बेबायदि जुदि जायोब्ला जे बिराद अननाय जायो मोनसे न'खरखौ धंस' खालामनो नागिरनाय बेयो अननायल' नङा बे पापनि बाथ्रा जायो दा दिनै बिक्रमखौ मिथिगौ आङो बिक्रमआ सासे कन्ट्राक्टर मानसि निर्दोषि मानसि आरो हितेश बसुमतारी बेबो सासे MLA बोसोरबा जानाय EM बोसोरबा जानाय 10 बोसोर जानाय दा बेनोलाय मानो अस्त्र नांगौलाय नाङा बेनो जेबो दा बेफोरबायदि मानसिखौनो जों जुदि जेनेबा अस्त्र मोन्दों होननानै आरो जोंखौबो बेजोंनो लिंक खालामनानै जुदि भारत राष्ट्रनि बेरेखा जुद्ध नांनो नागिरदों होनना बुंब्ला बे मिनिथावथाव राव जायो आरो रायजोफ्रा बयबो मिथिखागौ आरो मिडिया पार्सन बयबो जोंखौ मिथिगौ जों माबायदि मानसि जों मा मावो बयबो मिथिगौ दा उदे जोङो जोंनि बाथ्राखौ बुंनानै जों गावखौनो गाव जे माने निर्दोषि होननानै जों प्रमान होनांगौ बेयाव खुनु जुक्ति गैया रायजोफ्रानो मिथिखाजोबगौ दा जोंहा जेलाव थानानै हयथ' जोंखौ सानदों बिराद खस्थ' मोनबाय नामा सानदों जों रावबो खस्थ' मोनाखै जोबोर मोजां नोंथांमोना जों नुदों जों बिराद लेम फुंना फैदोंमोन चेयारफ्रा बिराद मोजां जोंनिया जों खोब रंजा खुसि थादों जेलाव बयजोंबो जों बयखौबो जेल सिङाव थानानै सोरबा माने जेल जानाय NDP मानसिफोर लोगो मोनो जों बिसोरनि थाखाय दुखु खालामदों बिसोरखौ जों बुजायदों बिसोरनि गोसोखौ माने गोरा खालामदों जोङो आरो गोबां बिदिनो जेल जादों बायदिसिना केसाव NDPजों लिंक दं बायदिसिना होननानै जेल जानाय दङ आरो सोरबा ड्राग्सनि दं जेल जानायफोर जों बिसोरो बुजाय गासिबो मोजाङै जों टाइम खाथायबाय थायो जेलाव आरो जोंथ' बुंनो थाङोब्ला जेलाव जोङो मख'नाय जायो जेलाव जों बे माने जेल सिङाव जेल जानायफोरनो जोङो एखेबारे बे जेसेबां माने ड्राग्स लागोन बिसोरखौ जों बुजायनानै जों बिसोरो समायखिरा लादों दिनैनिफ्राय जों ड्राग्स जाला बिदि समायखिरा लादों जों मन्दिरावनो शिब मन्दिराव आरो लोगोसे बिसोरखौ जों खानाय दिनै सिनहोनानै जोङो जाहाथे गबोब्ला जाहाथे माने ड्राग्स लाया बे बाथ्राखौ जों बुजायदों जोबोद मोजां जादों बयबो मोजां मोनदों जेल सिङाव मोजां मोनदों फुर्ति थादों आरो जों खेला दुला जों जेलाव होबाय थादों जाहाथे बयबो फुर्ति थानो हायो बेबायदिनो जेलाव थानाय समाव मोनसे मोजां खबर जादोंबा जोंहा दिनै जे जोङो थांनाय जायनाखि 2014निफ्राय जों नबसरनायाव जे जों केस होदोंमोन बे केसाव जे जों देरहानो हादों दा बे निउसखौ मोननानै जेलाव मोननानै जोबोद खुसि मोनदों आरो दा गिदिर देरहानाय जोंनि थाखाय बियो बर' जाथिनि थाखाय बिराद गिदिर देरहानाय बियो बे जोंनि गोसोखौ खोब मोजांसिन मोनदों मनबल फैदों जोंहा दा बे निउसखौ बयबो रायजो राजा मिथिदों मिथिनाय बयबो गोजोननाय मोनदों दा बेनोल' आं बे बाथ्राखौ उनाव बुंबावगोन षड्यन्त्र खालामनायाव नोंथांमोना बे 90 दिन जेल सिङाव थानो गोनां जाखो बिनि सायाव फंनैसो बुंनो दा बे सोरनि षड्यन्त्र होनना बुंब्ला दा आं रोखा बुंनो हायो जे 6 तारिख बेलासियाव जोंहा मिटिं जादोंमोन BTCआव प्रमद बर' ओमफ्राय DC दंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारि दंमोन ओमफ्राय खारगावनि रायजोफोर दंमोन 20 जनसो ओमफ्राय सार्कोल अफिसार ओमफ्राय पावार ग्रिडनि मिटिं दंमोन बे मिटिङाव प्रमद बर'आ खोब गाज्रि रोखोम रायदों रायजोफोरखौ जे नोंसोरो माने हा हुनि दावरावसो खालामबाय थायो बे पावार ग्रिड लांनाय खोथा लानानै बे पावार ग्रिडखौ लांनायनि थाखाय जायगानि रायजो राजाफ्रा ओरैबायदि खस्थ' जाबाय बे हाया दामबो गैला फानबो हाला बे हायाव न'बो लुनो हाला दा मा खालामबावनो दा बेखायनो रायजोफ्रा मोनसे उपजुक्त मोनसे माने कम्पेनसेसनफोर लुबैदोंमोन बिसोर बिसार मोनसे लुबैदोंमन दा बेखौ होनो गोसो गैया प्रमद बर'आ सिगिदों बे समाव जे नोंसोर दा मानो होबथादों बोलाय बेथ' BTCखौ बर्डार खालामो नोंसोरो बिदिब्ला आर्मि पुलिसजों लानानै नोंसोरखौ होख्रांनानै खालामनांगोन ओरै बुंदों अब्ला आं प्रमद बर'खौ बुंदोंमोन जे नोंथाङा बिदि बाराद्राय बुंनाया थिग जायाखिसै आर्मि पुलिसजों जे नोंथांमोना दमन खालामनो नागिरनाय बे थिग जायाखै नोंथांमोना समस्याखौ समाधान खालामनांगौ नोंथांमोना समाधान खालामनो थाखायसो रायजोफ्रा फैदों आं बे बाथ्राखौ बुंदों आरोखि दा बिथाङा खोब लाजिनाय मोनदों दा बिदि बुंनायनि थाखायनो हयथ' बिथाङा आंखौ माने मोनसे जेट लादों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुंदोंमोन जे बे नोंथांमोननि MPआनो आयेन बानायदों नोंथांमोननि MPआ आयेन बानायनो थाखायनो जों कम्पेनसेसन मोना गरसेबो फैसा नाङा ओरै होनना बुंदों आं अब्ला बुंदोंमोन जे सोर MPआ बानाया सोर MPआ बानाया आं बे बाथ्राखौ बे मिथिङाव बुंदोंमोन जे नोंथांमोना भुल खोथा बुंनो नाङा जे जोंनि रावबो MP बानायाखै आरो जोंनि MPआ बानायदों होननानै नोंसोर भिक्टिम जा होननानै जों रायजोफोरखौ माने सिगिनाय जादों आरोखि दा आं बेफोर बाथ्रा बुंनायाव हयथ' बिसोर बिराद लाजिनाय मोनदों दा जारफोरे 6 तारिखआव मिटिं जाबाय बेलासि 4टायाव 7 तारिख आंखौ 2:30 मोनायाव आंखौ लांफैयो दा बे हिसाबै बिनि जुरित दं बेखौ आं सानो ओमफ्राय लोगोसे बिनि बादैबो जोंना दुलाराय बर' फरायसा आफादा आंनि एगेन्सै ओमफ्राय जनाल बसुमतारी एगेन्सै चिराङाव धालिगाव केस होदों धालिगाव ओमफ्राय बेखौ केस होग्रा
दिलीप बसुमतारी होननाय बे माबानि मा होनो बिजिथिंजायनि बे होदों एबसुनि सेग्रा ओमफ्राय लोगोसे क'क्राझारावबो जों केस होदों क'क्राझार एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि होदों ओमफ्राय बिनि डेपुटि माने स्पिकार बेबो जों केस होदों दा गथिखे बेनिफ्राय जों रोखा मोननो हायो जे दिनै दिफेन बर'मोनहा जोंखौ बोरैबा दमन खालामनो हायो जोंखौ बोरैबा सास्ति होनो हायो बे बाथ्राखौ सिन्था खालामनो हादों आरो बे सिन्था खालामनायजों कनस्पिरेसि खालामनानै दिनै जोंखौ जेलाव जोबनानै दोनदों आं सानो आरो जेरै जेलाव जोबनानै दोननाया बिसिनि थाखाय देरहानाय नङा बे बिसिनि थाखाय जेननाय बियो गिदिर जेननाय बियो जों देरहानाय जों सैथोनि खामानि मावगासिनो दं रायजोफ्रा जोंखौ मिथिगौ जों रायजो राजाजों खामानि मावगासिनो दं दा जोंबादि मानसिखौ जे दिनै जेलाव जोबनानै दोनबाय बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा जानांगौ जे जोंथ' रायजोथ' गाज्रि मावाखै जों रायजोनि मावगासिनो दं दिनै नबसरनायाव केस होनाय बेथ' रायजोनि खामानि बियो जि जों देरहाबायबो दा नबसरनाया रायजोफोर नबसरनाया एमपि दानजासिगोन बिहा बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड